लोगोफोर बर' राजखान्थिनि मुलुगाव बिटिसिनि राजखान्थिनि मुलुगाव मोनसे जोबोर आसरित धरननि मोनसे सोलायनाय नोंथांमोना थारैनो नुदों। बबेखानि बे सोलायनाया जाखानो गोनांखामोन आरो बेयो स्वाभाबिक, बेयो जानोनो गोनांखामोन। बेबायदि जागोन होननानै बयबो मिथिखादोंमोन आरो दिनै मोगथाङाव जाहैबाय। चन्दन ब्रह्म आगुनि बिपिएफनि सासे गागि मावथि, गागि सोद्रोमा, मन्त्रि, एमएलए गासैबो बिथाङा बिपिएफजों गोबां सम सिगांनिफ्रायनो दङमोन। नाथाय दिनै बिथाङा मोनसे बाथ्रा फोसावदों आरो बे फोसावनाया थारैनो बिपिएफखौ इसेबाबो दुखु होगोन। मानोना बिथाङा बुंदों गावनि लोगोसे गाव हारसिं नङा, लोगोसे माखासे सुबुंफोरखौ लानानै, माखासे मावथि, माखासे लिडार, माखासे आफादनि गुबुन दैदेनगिरिफोरखौ लानानै फैनाय 12 एप्रिल ना मा बुंखो बिथाङा, बै सानखालि बिथाङा जइन जागोन इउपिपिएल दोलोआव प्रमद बर'नि दैदेननाय हानजायाव जइन जासिगोन। बे बाथ्राखौ दिनै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोसावदों। नाथाय जों मोनसे बाथ्राखौ नुनो मोन्दों, बिथाङा जेबो पलिटिकेल एटाक खालामाखै हाग्रामा महिलारिनि सायाव। हाग्रामा महिलारिया बिथांखौ मा बुंदोंमोन नोंथांमोना मिथिगौ, हब मन्त्रि। बान्दरमिया बायदिसिना बुंदोंमोन, नाथाय बेनि जेबो फिननाय होयाखै बिथाङा। बिथाङा बेखौ बुंदों जे बिपिएफआबो थागोन, सोरखौबा हामा मोननानै पार्टिखौ नागाराखै, बेबायदि गावनि सोद्रोमथिखौ बिथाङा दिन्थिदों। जायखियानो जाया मानो बिथाङा थारैनो बिपिएफखौ नागारनानै इउपिपिएलआव जइन जामारसिगोन। बे बाथ्राया सैथो जामारबाय, बे बाथ्राया जेबो नंखाय नङा। गोबां समफोराव बैफोर बाथ्राफोरखौ जों खोनाबाय थादोंमोन आरो मोनसे समाव जों बयबो बुंदोंमोन, गोबां इउटिउबारफोरा बुंदोंमोन, गोबां मानसिया बुंदोंमोन बिपिएफआ थानाय नंला नामा। लासै बिपिएफनि मेन लिडारफोरा नागारलांगासिनो थादों बिपिएफखौ। नो डाउट गोबां मानसिया बिपिएफआव जइन जादों, थेवब्लाबो नाथाय मेन लिडारफोरा नागारनानै थांगासिनो थादों आरो बेयो बिपिएफनि थाखाय जोबोर गाज्रि नेरसोन। बिपिएफनि थासारिया मा जागोन? चन्दन ब्रह्म बिथाङाबो गावनि सापर्टनि मानसिफोरखौ लानानै जुदि जइन जाहैयोबा बिथाङाबोथ' माखासे भटखौ बोनानै लांनाय जाहैबाय, नङा होमबा? बिपिएफनि माखासे भटखौ बोनानै लांनाय जाहैबाय आरो बेबायदि बिथिङाव बिपिएफआ आरोबाव दुर्बल जाबावसिगोन, बेबायदि बुंनांगोन। बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों, दानि थासारियाव दानि समाव इउपिपिएलखौ स्ट्रं खालामनांगौ, बेबायदि बिथाङा इंगित होदों। बिथांनि बुंनाय स्टाइला बेबायदि, जुदि इउपिपिएलखौ जों जुदि मजबुत बानायोबासो जोंनि हारिनि माखासे गोनांथिफोरखौ मावफुंनायाव हेफाजाब जागोन। बेबादि बिथाङा थोंजों बुङाखैबाबो इंगितआ बिथांनि बिबादि। बिथाङा थारैनो फैनाय समफोराव जइन जामारगोन ना जामारा बिथाङाथ' दिनै फोसावबाय, नाथाय समनि फाखन बुंनो हाया। बिथाङा जइन जागोन होननानै बुंदों, दिनै बिथाङा फोसावबाय। मा जायो? थारैनो बिथाङा इउपिपिएलआव जइन जायोबा बिथांखौ इउपिपिएलनि माबे बिबान होगोन, मा रोखोम दायित्व होगोन बेखौ समा खिन्थागोन। नाथाय हाग्रामा महिलारिनि थाखायथ' बेयो जोबोर गाज्रि दिन होननानै आं बुंगोन। जानो हागौ बिथाङा मिथिखादोंमोन, बेनिखायनो बिथांखौ हब मन्त्रि होननानै बिथाङा बुंदोंमोन। पलिटिक्सआ मा बुस्थु नोंथांमोना बुजिबाय, राजनितिया मा नोंथांमोना थारैनो बुजिबाय। राजनितियाव जेबो पार्मानेन्ट फिक्स गैया। जायनि थाखाय नोंथाङा दिनै थैसोमदोंमोन, मोनसे समाव थैसोमदोंमोन, बै मानसिया हरखाब नोंथांखौ नागारनानै गुबुन पार्टियाव जइन जायो। बेनिखायनो जोङो रावबो पार्टिनि दैदेनगिरिफोरखौ माब्लाबो बियो मोजां बेयो गाज्रि बेखौ साननानै जेबो मुलाम्फा गैया। समनि फाखनाव सोर दैदेनगिरिया, सोर लिडारा, सोर नेताया, सोर कर्मिया मा समाव बोजों बबेयाव जइन जागोन बेखौ जेबो बुंनो हाया नोंथाङा। नोंथांमोना थारैनो बुजिबाय। बिदिब्ला चन्दन ब्रह्मआ दिनै हाग्रामा महिलारिजों एसेबां बोसोर खामानि मावनानै, जाय हाग्रामा महिलारिजों थानानैनो बियो मन्त्रि जानो हादों, गोबां मान सन्मान मोननो हादोंमोन, एमएलए जानो हादोंमोन, गोबां बिथिङै बिथाङा सापर्ट मोन्दोंमोन। बै हाग्रामा महिलारिखौ दिनै बिथाङा नागारनानै इउपिपिएलआव जइन। अब्ला नोंथांमोना आइडिया खालाम जे फिउचाराव आरोबाव सोर दैदेनगिरिफ्रा बेबायदि जइन जाबावनो हागौ। गोबां दैदेनगिरिफ्रा बेबायदिनो बिपिएफखौ नागारनायनि चान्सखौ जों नुहुरबाय। नाथाय बेयो मा समाव जागोन, गासैबो समनिल' मोनसे खेला, सब टाइमनि समजोंनो खेला, गासैबो समा जि थिनो बेनो जायो, सम बादिनो गासैबो जागोन। फ्रेन्ड्स नोंथांमोना बुजिबाय। साफ्रोमबो आइ आफा रायजो राजा बिदा फंबाय बिब' बिनानावमोननिसिम गोसो सिंनि गाहाम हामलायनाय आरो गोजोननायखौ आङो बावहरग्रोबाय। दिनै आङो बे प्रेस मेलनि गेजेरजों आंनि माखासे बाथ्राफोरखौ बुंथिनो आं सानदों। फैगौ 12 अक्ट' 4 बाजि चिरां जिल्लानि मावखुलि काजोल गामियाव आं मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय राजखान्थि हान्जा इउपिपिएलआव आंजों लोगोसे गोबां राजखान्थि हान्जा एबा आफादफोरनि दैदेनगिरिजों लोगोसे मावथिफारिया आरो रायजो राजा
इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जानाय जासिगोन, जगदान होनाय जासिगोन, जयेन जानाय जासिगोन। बे बाथ्राखौ सोरखौबा गाज्रि मोननानै दुखु मोननानै बे थांखिखौ आं लायाखै। बियो दिनै समयनि दाब, जोंनि परिस्थितिनि थिननाय। आरो बे हाबाफारियाव जायफोर गोसो गोनां इच्छा थानाय सुबुं एबा व्यक्तिया बाहागो लानो हागोन। सोर मा बुंदों बुङाखै थांखांनाय बाथ्रानि सायाव आं बांद्राय कमेन्ट्स होनो बायो आरो नोंथांमोनहा मालाबाबो आंखौ बिदि बुंनाय थरख' बिथरख' नुवाखै। जोङो एसे सिगांथिंसो नायनायनि थाखाय प्रयजन दं। मानाव गेदेर हाग्रामा महिलारिया गावनि नोजोरजों जेखौ नुदों, हयथ' बिथाङा गावनि नोजोरजों बेखौनो थिग सानदों, बिनि थाखाय बुंफिननांगौ, खेंफोरथि होनांगौ होननानै आं साना। आं एसे सिगाङावबो बुंखांबाय जे माहारिनि गावस्रानायनि थाखाय, गोरोबलायनायखौ जाहैनि थाखाय इमादानिल' खोथा नङा, आरो सोरहाबा बेबायदि आं होबथानायनि प्रमान दंब्ला आङो निजे क्षमा बिगोन। आं हास्थायो बेखौ प्रमान सहखारै, फोरमान सहखारै बेफोर सेन्सिटिभ बाथ्रा, जायहा सिरियास, एसे खैफोद गोनां राव, बेफोरखौ बिना प्रमानाव बुङैया मोजां। बिपिएफआबो थागोन, बिपिएफआ जे जोबथारगोन बेथ' जानो हाया। मुल उद्देश्यआ जाहैबाय इउपिपिएलखौ गोख्रों खालामनानै जोंनि जि फैगौ सम माहारि हिसाबै जों खौसेयै जयै जोंनि भबिष्यतखौ निर्नय खालामनांगौ। बियो दिनै समयनि थिननाय। नै दा जि आङो प्रेस मेलनि गेजेरजों बुंबाय, बे बाथ्रानि जेबो ओंथि गैला। बेखौ नोंथांमोनहा दा हमनो हाबाय, मोनदांबाय। मैया सोर बुंदों, दहाय फुंसिमाव मा बुंदोंमोन, बे दानि जि प्रेस मेल बेयो प्रमान खालामबाय। आरो बे बुंनाय बाथ्राफ्रा जेबो रिलिभेन्सि गैला, ओंथि गैला, मिनिं गैला। बिनि बाराबो जानो हागौ। दोलोआ जेखौ बिबान होगोन, जेखौ डाइरेक्सन होगोन, आरो आंनि केपासिटियाव जेसेबां रायजो राजाखौ सिबिनायनि थाखाय गोहो दं, केपासिटि दं, आं बेखौ रुजुनलांगोन। गोजोन्थों।